खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आलफा उदांनि लेफ्टेनेन्ट जेनेरेल नयन असमजों लोगोसे साथाम सोद्रोमानि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। म्यानमाराव आलफा उदांनि केम्पआव मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबदों, जायनि जाउनाव आलफा उदांनि लेफ्टेनेन्ट जेनेरेल नयन असमजों लोगोसे साथाम सोद्रोमानि जिउआ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। दिनै 14 जुलाइ दिनै बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गेरेमसा बर' हारि दानो थाखाय जाय थांखि आरो आदर्शखौ होना गालांदोंमोन, बै थांखि आरो आदर्शखौ गोसोखांहोफिननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ गासै आसाम नाङैनो साब डिभिजन आरो जिल्ला क्वार्टाराव गासै 40,000 बांसिन दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आरो आथिखालनि बयबो मावथि दैदेनगिरि बिथांमोना मोनथाम गुबै एजेन्डाखौ लानानै रड मार्च खालामगोन होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिनैनि बे रड मार्च हाबाफारिनि गुबै मट'आनो जादों बिल्डिं बड' एस ए भाइब्रेन्ट कमिउनिटि, बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै दानाय। बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि स्ल'गान, बिथांनि भिजन आरो मिशन, बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगौ, थां आरो थांनानै थानो हो। बर' हारिया मोनसे समाव जोबोर गोग्लैसोनाय, नासयजानाय, सोबख'जानायमोन आरो बेनिफ्राय उदां मोननो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन। बिथांनि बे सोमावसारनायनि गुबै मोन्थोरानो जादोंमोन गेरेमसा बर' माहारि दानाय। बड'फा बिथाङा गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय जाय थांखि आरो आदर्शखौ होना गालांदोंमोन, बै थांखि आरो आदर्शखौ गोसोखांहोफिननो खौसेथिनि गेजेरजों बर' माहारि दागोन, खौसेयै जों बयबो आवगायलांगोन। बे मोन्थोरखौ रियेलाइज खालामनो थाखाय एबा बे मोन्थोरखौ बयनिबो गोसोआव गोसोखांहोफिननो थाखाय बे रड मार्च हाबाफारिखौ लानाय जादों होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बिटिसिनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिनि इन'भा गारिया जाब्रबथाय जादों होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार चिरां जिल्लानि सिमायाव थानाय 27 नं राजालामानि सम्पाबती दैमानि दालाङाव जादों बे जाथाया। बे जाब्रबथायाव रनेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला जोंसार नार्जारिया जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय मैया बर' हारिनि मोन 14 आफादफोरखौ लानानै क'क्राझाराव थानाय बड'फा हाउसआव मोनसे जर'खा सावराय जथुमा खुंफुंदों। बर' हारिनि जेंनाखौ आबुङै सुस्रांनाय, बर' माहारिनि खौसेथि, थामोनथा रैखाथि, समाजारि थासारि आरो गेरेमसा बर' माहारि दानाय आयदाफोरखौ लानानै एबसु बर' थुनलाइ आफाद, बारग' बिएलटि अनसाय क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन जथायै बानजायनायाव बे सावराय मेलखौ एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव लिंथुमनाय जादों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खौरां मेल लादों। डिजिटेल बड' निउज आरो माखासे फेसबुक पेजआव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि मोनसे ओंथि गैयै गोसारनाय भिडिअखौ लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। मख'नो गोनांदि बरन्दि दैमानि 7 नाम्बार महलनि भिडिअ खालामग्रा, भिडिअ दिथाइग्रा आरो जाय चेनेल आरो फेसबुकआव ओंथि गैयै एबा आरजाथाव भिडिअफोरखौ नंखाय खालामना बांसावनानै फोसावदों, बेफोरनि बेरेखायै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आयेननि राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जिबन बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सत' आदाबारियाव आर्टिस्ट गेस्ट हाउस आरो बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि मावख' लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा। थांनाय मैया क'क्राझारनि सत' आदाबारियाव आर्टिस्ट गेस्ट हाउस आरो बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि मावख' लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय सिएम प्रमद बर' बिथाङा। बर' सावथुना मुलुगनां गोजोन आरो बिटिआरनि हारिमुआरि गोग्गानायनि खौरां फोसावनायनि मोनसे मख'जाथाव राहा जाबाय आरो जों जोंनि सावथुन दिहुनगिरिफोर, महरगिरि आरो हारिमुआरि थान्दैफोरनि बिथायारि सानजाथाय आरो खाबुफोर होनो थाखाय
गावखौनो बावसोमबाय थायो जेराव बिसोरनि मोन्थाय दङ होननानै सीएम प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। मख'नो गोनांदि थांनाय मैया बिटिआर खुंथाया क'क्राझारनि आदाबारियाव बिसानि मुङाव 1,50,50,000,000 रांनि बाजेटजों आर्टिस्ट गेस्ट हाउस काम अफिस आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि मुङाव बागानसालियाव 1,00,00,000 रांनि बाजेटजों अस्ताद कामिनी कुमार नार्जारी गोसोखां हारिमु भवन लुफुंनानै होनो थांखिजों अन्थाइ खाम्फा गायसननायखौ लानानै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंथिदों। सोरखारनिफ्राय बेफोरबायदि हेफाजाब मोनबाय थायोब्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बिसाया जोंनि हारिमुखौ फोसावनांगौनि थाखाय फेहेरनांगौनि थाखाय हाबाफारि मावनायाव गोरलै जागोन होननानै बुंथिदों फैला जे बरगयारी बिथाङा। बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांजों लाइमोनफोरनि थोंजोङै मोगा-मोगि सोंनाय फिननाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव बाहागो लादों आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म एमएलए लरेन्स इस्लारि आरो गुबुन गुबुन बिबाननि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरिफोरा। दासान्दि दैज्लां बोथोरनि समाव अखा हायैनि जाउनाव गोबां जायगायाव खरान जानायखौ नुनो मोननाय जादों। गोदोनिफ्रायनो माखासे सुबुंफोरा फोथायोदि एम्बुआ अखा लेंहरो होननानै। बेनिखायनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भगपुर गामिया थांनाय मैया अखा हायैनि जाउनाव एम्बुनि हाबा होनायखौ नुनो मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।